प्रेस दा लर्ड, इसोरा बाख्नायजाथों। साफ्रोम खृष्ट सिबियारि नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Praise the Lord, इसोरा बाख्नायजाथों। आं दिनै गाहाम रादाब नोंथांमोननिसिम लानानै फैनाय बाथ्राखौ बुंथिनो लुबैनाया बेनो जे जोंनि हार्भेस्ट एजि चार्चनि इयुथफ्रा जे अन्नायनि दैमु इउटुब चेनेल दं, बे चेनेलनि दुवारैहाय नोंथांमोननिसिम गित रोजाबलायनाय बादायलायनो थाखाय मोनसे कम्पिटिसन इन्सपिरेसन हगारनो गोनां जादों। दा बेयावहाय नोंथांमोनहा गोसो गुदुं जानानै खृष्टनि मुंखौ गौरब खालामनो थाखाय बादायलायदो आरो बेयाव बाहागो लादो आरो जोंनि बे इयुथफोरखौहाय थुलुंगा होदो। आरो नोंथांमोननि बे बादायलायनाय रोजाबनायनि माध्यमजोंनो जोंनि बे खृष्टनि मुङाबो गौरब जागोन। बेखायनो आङो नोंथांमोननिसिम गुरैयै हांख्रायहरनाय थाबाय आरो आसा खालामबाय नोंथांमोनहा गासैबो उन्दैनिफ्राय लानानै बोराय बुरै, सेंग्रा सिख्ला गासैबो बे खृष्टखौ बाख्नायनाय सिबिनायाव लोगो लानानै बे बादायलायनायावहाय बाहागो लानानै इसोरनि गौरब खालामगोन होननानै आसा खालामबाय। हामबायसै। आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। इसोरा बाख्नायजाथों। बे समाव आङो जोंनि मेथाइ बादायनायनि मोननैसो गोनांथार रुल्सफोरखौ आं खिन्थानो लुबैदों। बेनो जाबाय, सेथियाव जोङो मोनथिनांगोन, जोङो सेथियावहाय बे मेथाइआ गसपेल जानांगोन आरो बे गसपेल मेथाइखौ भिडिअ खालामनानै खेबनानै हरनो नांगोन। जोंनि वाट्सएप नाम्बार होखानाय दं, बे वाट्सएप नाम्बारावहाय हरनो हागोन। आरो नैथियाव मेथाइआ जायखिजाया मोनसेल' रोखोमनि दामग्रा दामनायजों खननाय जानो नांगोन। आरो थामथियाव बे मेथाइआ सोरबा खनखांनाय एबा बबेबा चेनेलफोराव एबा बबेहाबा पाब्लिस जाखानाय एबा रिलिज जाखानाय बिदि जानो नाङा, बेयो फुरायैनो फ्रेस जानांगोन। ब्रैथियावहाय मेथाइआ हारसिङै खननाय जानांगोन, माने सल' सं जानांगोन, बेवहाय सानै साथाम खननो नाङा, बेखौ खावलायखानाय थाबाय। बाथियाव जों बेखौ मिथिनांगोन, मेथाइआ बेवहाय मेथाइ खनगिरिफोरा बिसोरनि खुनु बैसोनि एज लिमिट थानाय नङा, एज बार जानाय नङा। बेवहाय बोराय जा, बुरि जा, उन्दै जा, जायनि गोसो जायो, इसोरखौ जायनो बाख्नायनो लुबैदों, बिसोरनो खननानै जोंनो हरनो हागोन। एसेनो। Praise the Lord. आं बे समाव सायख'नायनि माखासे खान्थिफोरखौ बुंथिनो लुबैदों। गिबियावनो दं, जोंनि हार्भेस्ट इजि चार्चनि इयुथफोरनि डिसिसनानो फाइनाल डिसिसन जागोन। आरो नैथियाव मेथाइनि ताल, स्केल आरो मेल'डिफोरखौ नायबिजिरनाय जागोन। थामथियाव मेथाइनि मिनिंखौ नायबिजिरनाय जागोन। ब्रैथियाव बिजिरगिरिफोरनि नोजोरावहाय बादायगिरिफोरनि पइन्टसफोरा समान समान जुदि जायोब्ला जोङो इउटुबनि लाइक आरो शेयारखौ नायनानै नोंथांमोननि पइन्टसखौ जोङो सायख'नानै होनाय जागोन। गोजोन्थों। आरो जोबनायाव खृष्ट सिबियारिफोरनि बयनिसिमबो मोनसे गुरै खावलायनाय, जाहाथे जोंनि बे प्रग्रामा मोजाङै मोजाङै जाफुंसार जानो हायो, बिनि थाखाय अन्नानै बयबो आर'ज खालामनानै होदो। आरो लोगोसे जेसे हायो हाजासे शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो, जाहाथे जोंनि बे प्रग्रामखौ बयबो मिथिनो हायो। गोजोन्थों।